गोसो गैथारामोन आं माबा स्टेटास मोनसे होबानो फट' मोनसे आपल'ड होबानो ससियेल मिडियायाव माबा आलुस्रि फानलुस्रिनि हुवा लावरासि बिब'खौबो बिनानावखौबो मा कमेन्ट बेफोरलाय स्टेटास मोनसे होनो हाला भिडिअ मोनसे आपल'ड होनो हाला मानसिफोरालाय मा खर'आव खख्लायाव ब्रेन गैला नामाब्रा होजोब्बाय नामा फाग्ला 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 गिदिर जायो नामा मा बिब'खौ बिनानावखौ बिलाय मायब्ला मोनसे बनायबानो मोननाय जायो नामाब्रा बे नोंसो मोनदोंबा मोनाखै लावरा टाइम गैयामोन अब्लाबो नै उन्दुनो ओंखारदों अब्लाबो खोंगो जानानै भिडिअखौ बनायस्राबाय आं आरो बेबायदि मोखांफोर खिथिबाय थानो गोसो गैला आं भिडिअफोराव सम गैला बेफोरबायदि अरे साननो हागौ आरोना इउटुबाव फैसा खामायनो थाखाय भिडिअ बनायनानै अरे आं भिडिअ बनायनायाव 4 लाख 5 लाख फैसा गारबाय दासिम गरसे फैसा इनकाम खालामाखै आं मिथियो इउटुबाव बेसेबां मोनखो खै लाख मोनखो वाह आरो बेलेगा मोनदों 2 लाख 3 लाख आरे बिसोरनाव समान जायो नामा बारा बुरबाय हाबना दोनफैनो हाबो बाथा गैया मा खालामनांगौ खामाखै एक्सचेन्जआव हाबना दोनबाय आरो फैसा मिथिया मा खालामनांगौ थाब सेवलांनोसै ना इउटुबनि फैसा गारबाय आरो गारनायाव गैला बाद दे मिथिबाय आलुस्रि लावरास्रि फानथावस्रिनि हुवा मा एलबाम बनायब्लानो मोनबाय नामा सोरबा एक्ट्रिसजों एलबाम खालामबानो मोनबाय नामा आरे जा बर' इन्डास्ट्रियाव बिदि नामाब्रा आं सिसां मिथिया आंनिया सासो रावबो एक्ट्रिसआ बुंनो हाया आं बुंखाबाय सोरबा जुदि एक्ट्रिसआ बुंनो हायोब्ला जुदि नैबे गोनागो थप फोरानना होगोन आं सोरबा एक्ट्रिसजों माबा मोनसे गाज्रि सोमोन्दो बुंनो हायोब्ला फाग्ला बिदि बुंबाय थाना आलुस्रि फानथावस्रि लावरास्रि आरो मानसिया खनसे गोग्लैनो हागौ मानसिया दिस्थु जानो हागौ मा गासिबो मान दिस्थु जानाय नङाब्ला नोंसोर मोनदोंबा आं मोनाखै बुंखाबाय आं आरो आं बिदि बुंबाय थानांला स्टेटासआवनो जा फेसबुकआवनो जा इन्सटाग्रामावनो जा भिडिअ मोनसे आपल'ड होबानो आलुस्रि लावरास्रि फानथावस्रिनि हुवा बा बेहा भाइरेल जादों आंहा माबा मोनसे सोमोन्दो दंखायो ना आंनि मोखांखौ नुनाय नामा आंबो बिदि बुंबाय थाङा सोरबा एक्ट्रिसजों एलबाम खालामबानो मोनबाय नामा मोननैसो एलबाम खालामो नामा मोननैसो एक्टिं खालामो नामाब्रा मिथिदों एलबाम खालामबाय मिथिनो मोनबाय नामा दैमु एलबाम खालामबाय दैमुखौ मोनबाय नामा मा राव होनब्रा खर'लाय मा दं गोबोरखि दङना मानसिनि ब्रेन्स दंब्रा मानसिफोरनि गोसोआव हमनो हाला सोरबा जुदि ग्रुप होनो हायोब्ला नैबे दोनना खोनासंनानै हैगोन आं नोंनो सोरबा एक्ट्रिसजों जे बिदि हामा सोमोन्दो दंखायो होननानै बुंनो हायोब्ला सोरबा एक्ट्रिसआ रावबो एक्ट्रिसआ बुंनो हाया मोनबा मोनब्रै एलबाम खालामबाय एक्ट्रिसफोरजों बैसोनियाव थांनासो नोंथां फुस्लायनासो माबाफोर बुंनो हागोन नामा माबा मोनसे गाज्रि राव बिसोरनि खुगानिफ्राय मिथिनो मोनगोन नामा जुदि प्रब्लेम नायनानै दोनना खोनासंनानै खाना हैगोन आं नोंनि मोखां खाथियाव मिथिबाय फाग्ला बुंबाय थाना गोसोआलाय मोनसे गोग्लैनो हागौ मिथिबाय जे बेखौनो बिदिनो जे गोलैबाय थागोन बिदि नङा जाला टाइम गैया टाइम गैया ओंखाम जानायावसो भिडिअ बनायगोन आं दा उन्दुनांसिगौ हरसेनि फैयो आरो नै दायो जाखानांगौसै आरो मबाइल बिदि भिडिअ बिदि आपल'ड होबाय थानो सम गैया ओंखाम जानायाव बनायगोन आं बिदि जाया फाग्ला